गिबि गिबियावनो गासै नायगिरि बिथांमोनखौ खनसेफिन बर' होफिन थाबाय लोगोफोर दिनै बिराद इम्पर्टेन्ट बाथ्रा सावरायगोन नोंथांमोना जाहाथे माने गोसोआव एसे उसु गुदु मोननो जानो हागौ लोगोसेयै फारसेखै माने बिराद मिनि खुसि इन्ट्रेस्टबो जानो हागौ आरो लोगोफोर दिनै मेन टपिकआनो जाहैबाय जोंनिया दिनै CM हेमन्त मामाया गासै आसामनि महिलाफोरनो गासै माने अरुणोदय फैसाखौ दिनै सोगोन होनना बुंनाया निस्सय रोखायैनो सोनायखौ जों नुनो मोनबाय आरो लोगोफोर एकदम लाइभ प्रुफ माने एकदम मोनसे क्लिप भिडिअ लानानै फैदों नोंथांमोना नायनो हागोन नायब्ला बुजिगोन आरो लोगोफोर दिनै जोंनि धेमाजि डिस्ट्रिक्टआव थानाय सिमोनसापुरि बियाबनि सिङाव थानाय बुराबकट गामिनि गासै रायजो राजाफोरनाव माने महिलाफोरनाव माने अरुणोदय आसनि फैसाया 3.50 हमना ला जेनेबा 1250 फैसाया दिनै रोखायैनो माने गोदानै अरुणोदय हाबफिननायखौ नुनो मोनबाय लोगोफोर नोंथांमोना ससे क्लिप भिडिअखौ नायलांबानो बुजिगोन लोगोसेयै आरो सोरनि गामियाव बा बबे डिस्ट्रिक्टआव हाबाखै नोंथांमोना कमेन्टआवबो खोन्थाहरनो हागोन आरो लोगोफोर बे जोंनि हाबनाय डिस्ट्रिक्टआनो जाहैबाय धेमाजि डिस्ट्रिक्ट लोगोसे नोंथांमोना हेमन्त मामानि सायाव मा फोरमायदों बा मा अनसायदों नोंथांमोना ससे क्लिप भिडिअखौ नायना लांग्रोदो थौदो बिदिबा ससे क्लिप भिडिअखौ नायलांग्रोदो মোৰ নাম শ্ৰীমতী ৰিম্পী দৈমাৰী মই ধেমাজি ডিষ্ট্ৰিক্ট চিমেন এৰিয়াৰ পৰা কৈছোঁ অৰুণোদয় পাই মই বহুতেই সুখী হৈছোঁ ল'ৰা ছোৱালী পঢ়া শুনাৰ অলপ আগবঢ়াই নিব পাৰিছোঁ মুখ্যমন্ত্ৰীলৈ ধন্যবাদ জ্ঞাপন কৰি মই गोदान दा हाबखाबाय दा हाबबाय दे खुलुमबाय आंनि मुङा मुस्लिमा भारती मोसाहारि दैमारि आङो दासो फार्स्ट टाइम अरुणोदय मोननो नागिरदों अरुणोदयखौ मोननानै आङो हेमन्त मामाखौ जोबोद साबायखर बावनाय थाबाय दे गोजोन नमस्कार जनालु मोर नाम दिलुलिमाई रामसियारी 1 নম্বৰ বুঢ়াপকট গাঁৱৰ অৰুণোদয় আঁচনি অংশগ্ৰহণ কৰাৰ কাৰণে মই চৰকাৰৰ চৰকাৰৰ লগত মোৰ বহুত ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিলোঁ আৰু ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়াৰ কাৰণেও মই বহুত এইটো অৰুণোদয় আঁচনি দিয়াৰ কাৰণে মই জ্ঞাপন কৰিলোঁ ধন্যবাদ পৰমেশ্বৰী মালা অৰুণোদয় পৰমেশ্বৰী মালা অৰুণোদয় আঁচনি পাই পিনি মানে ভাল পালোঁ ভাল লাগিছে আৰু দে হ'ব দে खुलुमबाय आंनि मुङा हेमानि गयारि अरुणोदय आसनिखौ आं दासो फार्स्ट मोनगोन दा फार्स्ट मोनदो अरुणोदय आसनि होनायनि थाखाय गोजोननाय मोनदों हेमन्त बिश्व शर्मा बिथांखौ बुंनांगौ आरो रोजा रोजा साबायखर थाबाय बे खोनाखौनो बुंनानै आंनि गोजोननाय दे जादो दे इफाले दे নমস্কাৰ মই কি ক'ম হ'লেও অৰুণোদয় পাই পেলাই বহুত সুখী আছোঁ মোৰ নিচিনা মানুহ মই নোপোৱাটো বেছি হেৰি নহয় কিন্তু বহুত মাইকী মানুহ পোৱাৰ কাৰণে মই বহুত সুখী আছোঁ হেমন্ত বিশ্ব শৰ্মাৰ কাৰণে মই অশেষ ধন্যবাদ জনাইছোঁ হ'ব ধন্যবাদ दे फै खेबसे बेखौ संदो लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नुखाबायानो गासै भिडिअफोरखौ नोंथांमोना नायनानै बुजिखादो लोगोसेयै बबे डिस्ट्रिक्टआव हाबाखै नोंथांमोना कमेन्टआव खोथारबानो जाबाय बे डिस्ट्रिक्टआनो जाबाय धेमाजि डिस्ट्रिक्ट सिमोनसापुरि बियाबनि सिङाव थानाय 1 নম্বৰ बुराबकट होननाय गामियाव माने फैसाया 3.5 जेनेबा अरुणोदय आसनि फैसाया माने महिलाफोरनो दिनै अक्ट'बरनि 7 तारिखआव सोना होनाय जाबाय आरोना लोगोफोर आं दिनैनि भिडिअखौ एसेनो फोजोबनोसै लोगोफोर आंनि बुंनायफ्रा सोरनिबा सायाव माने निस्सय माने गोरोन्थि बुंफ्लांदोंबा बा माखौबा एसे माने सोरनिबा सायाव माने एसे माने खें बुंफ्लांदोंब्ला माने आंखौ निस्सय गोरोन्थि थाखाय निमाहा होगोन होननानै मिजिंथिना थाबाय लोगोफोर आंनि दिनैनि सुंद' बिबुंथिखौ एसेयाव फोजोबनोसै लोगोफोर बर' हारि जिउ गोलाव जाथों।